खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 22 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ कन्स्टिट्यूशन डे महरै फालिनाय जायो। 1949 मायथाइयाव भारतनि संबिजिरखौ नाजावनायखौ मान होनो थाखाय बोसोरफ्रोमबो भारत हादराव 22 नभेम्बराव संबिजिर सान फालिनाय जायो। बे साना न्याय उदांस्रि समानथि आरो बिदा फंबायनि बेसेननि सायाव गोसो होनो थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकारनि बिहोमाफोरखौ गनायथि होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल केक डे एन्टि ओबेसिटी डे आरो वर्ल्ड लिविस डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।